खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी मोनसे गेदेर खौरां जिअ'टेकिं खालामनायनि उनावबो जायफोरा सरकारि न' मोनाखै बिसोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां सरकारा होनाय गोदान न'नि मुं फारियाव नोंथांनि मुङा फैयासै नामा जुदि फैयाखै अब्लाबो नोंथाङा जेबो जिंगासिनांगौ गैला नंगौ नोंथाङा माखासे जानबुं नम्बराव अजद हरनो हागोन जाय सुबुंफोरा PMAY नि सिङाव सरकारि न' मोनाखै बिसोरनि थाखाय मोजां खौरां फैदों जुदि नोंथाङा सरकारि न'खौ मोनाखै अब्ला सरकारा मोन 7 नम्बरफोराव अजद हरनो थाखाय फोसावदों WhatsApp नम्बरा जादों 8810389745 आरो जानबुं नम्बरफोरा 01123060484 01123063620 01123063567 01123061827 आरो इमारजेन्सि हेल्पलाइन नम्बर 01123063285 01123060484 नम्बरफोराव नोंथाङा अजद हरनो हागोन फाक्कानि न' गैयै मोनफ्रोमबो नखरा गंसे सरकारि न' मोनगोन रायजोआव गासै सा 3,76,000 सुबुंफोरा सरकारनि न' बिथांखिनिफ्राय मुलाम्फा मोनगोन आरो न'खौ मोननो थाखाय नोंथाङा जिअ'टेकिं खालामनांगोन जुदि नोंथाङा बेखौ गावनो मावनो हाया अब्ला नोंथाङा गुबुननि हेफाजाब लानानै मावनो हागोन मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकल'जि रेडिय'लजिस्ट सार्जारि डेन्टेल कार्डिय'लजि गैस्ट्र'न'लजि यूर'लजि डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफि OT थामहिनबा ऑपरेटिंग थियेटार ICU आरो NICU PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं लोगोसे नर्मेल डेलिभारि C सेक्शन्स गल ब्लाडर स्टोन किडनी स्टोन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन